सनितपुर जिला Ex-NDFB Welfare Association को दिनै दाफुंनाय जाबाय। सनितपुर जिलानि सिङाव थानाय Ex-NDFB नि सोद्रोमाफोरखौ लानानै जिलानि सिङाव थानाय बाथासिफोर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालियाव दिनै सनितपुर जिला Ex-NDFB Welfare Association को दानानै लानाय जायो। सनितपुर जिला Ex-NDFB Welfare Association आफादखौ बिटिआरनि एम रनजित बसुमतारी आरो Ex-NDFB Welfare Association नि आफादगिरि रुजुगोरा मोसाहारि आरो नेतारि दानसोरां नार्जारि बिथांमोननि नुजाथिनायाव दाफुंनाय जादों। गोदानै बिबानगिरिफोरनि गेजेराव आफादगिरि महरै गजेन बसुमतारी आरो गाहाय नेतारि महरै अलंबार गयारि बिथांमोनखौ सायख'नाय जादों। लोगोसे दिनैनि बे गोदान जिल्ला आफाद दानायाव गोबां Ex-NDFB बिथांमोनहा बाहागो लायो आरो गोदानै जिल्ला आफाद दाफुंनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुङो। जों दिनै Ex-NDFB Welfare Association हिसाबै थांनाय 2024 मायथाइनि 15 अक्ट'बराव जितु जोंखौ गासै Ex-NDFBफ्रा लोगो नांनानै मोनसे आफाद दाना होनानै आंखौ आफादगिरि आरो दानसोरां नार्जारि बिथांखौ नेहाथारि हिसाबै जोंखौ दाना होखांनायनि उनाव जों बिटिआरआव जिहेतु दिनैसिमहालागै मोनस्नि माने जिल्ला दिनै बे कभार खालामनानै दं आरो बे मोनस्नि जिल्लानि Ex-NDFB जेसेबांखिनि मावथिफोर दंमोन बारग' NDFB मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो जिल्ला लेभेलाव मोनसे आफाद जोङो दाना लानो हादों आरो थिग बिदिनो दिनै सनितपुर जिल्ला हिसाबै जेसेबांखिनि NDFBनि बारग' दैदेनगिरि मावथि बिथांमोनजों जोङो माने बेवहाय मत बिनिमय खालामदों सावरायलायदों। NDFBआ थांनाय 2027 मायथाइ माने 20 मायथाइनि 2 जानुवारियाव जे दानायनि उनावहाय जों लोगो मोनलायाखैमोन गोबाङानो खोब सुखु दुखुनि गेजेराव दङ। दा बिथांमोनखौ जोङो लोगो हमलायनानै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै मोनसे रिंनि गेजेराव लाबोनानै जों जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोङो जोंनि जेसेबांखिनि माने Ex-NDFBनि थाखाय जायफोर दफाफोरखौ होदों बिटिआर सुक्ति दिनै माने दफाफोरखौ होदों बेखौ मावफुंनायाव माब्रै जोङो मोनसे गोहो हिसाबै थानाय जों खामानि मावनो हायो आरो जोंनो होनाय मोन्थाइफोरखौ जों बोरै मावफुंलांनो हायो बेखौ जों दिनै सनितपुर जिल्लानि नैबे मिलनपुर गेजेर माने जि फरायसालि बाथासिपुर होनना बुङो धेकियाजुलिनि सिङाव बेयाव जोङो हाइ स्कुलाव जोङो एम इ स्कुलाव जों सावरायलायदों आरो बे सावरायनायनि उनाव गासै बेयाव Ex-NDFBनि जेसेबां बारग' माने बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन दङमोन बिथांमोनखौ माने लोगो लालायनायनि उनाव सावरायनायनि उनाव जोंहा बारग' NDFBनि दैदेनगिरि बिथां गजेन बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो बारग' NDFBनि माने दैदेनगिरि अलंबार गयारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै जोङो सनितपुर जिल्ला जोङो Ex-NDFB Welfare Associationखौ जोङो दानानै लानो हाबाय आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जिहेतु जोङो NDFB हिसाबै जोंहा सानैसो आरो एक्स-ग्रेसिया मोननो गोनां दंबावो रिहेबिलिटेसन मोननो गोनां दंबावो लोगोसे केसआ दिनैसिमहालागै माने एसे दंबावो आरो मावफुंजानाय माने फोजोबनायनि जों बेफोर आरो जेल जानायनिबो माखासे खामानिफोर मावनो गोनां दं। दा नैबे सनितपुर जिल्लानिफ्रायबो जिहेतु Ex-NDFBनिफ्राय बेफोरबायदि उसुबिदायाव गोलैना दंखाय दा बिथांमोनाबो बेखौ मावफुंनायाव बाहागो बा बिबान लानो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव जेसेबांखिनि जोंहा Ex-NDFB हिसाबै जायफोर माने दैदेनगिरि बा सुबुंफोरा दिनैहाय गोलाव संग्रामनि उनावहाय गाव गावनि न'आव थांबाय थेवबो गोबां उसुबिदायाव गोलैनानै दं। दा बेफोरखौ नोजोर खालामनानै जों जाहाथे मोजां मोनसे थासारियाव जोङो माने थांना थानो हायो माने समाजजों गोरोबनानै जों थांना थानो हायो बेफोरबायदि परिबेकखौ लाबोनायाव जाहाथे बिथांमोना बिबान बानगोन जों बेखौ जोङो आसा खालामो। जे Ex-NDFB Welfare Associationआ दासिमहालागै मोनबेसे जिल्लायाव दानाय जादों?
जों दासिमहालागै मोनब्रै जिल्लायाव जों दाबाय क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो सनितपुर आरो फैबाय थानाय दिनाव जोङो गहपुर बा बिश्वनाथ जिल्ला बेखौबो दानो नाजागासिनो दं आरो बिथांमोनाबो डेटखौ बे साननैसोनि गेजेराव हरगोन होननानै जोंनो बुंदों। बेनिफ्राय बाक्सा जिल्ला बेखौबो जोङो दानो नागिरबाय हादों बाक्सा जिल्लाखौ आरो तामुलपुरखौ दानो नागिरदों। दा बिथांमोना नैबे बैसागुनि उनावनो खुब समबो दानायनि जजाखौ खालामदों। दिनैनि बे नोंथांमोननि लानाय हाबाफारियाव बेसेबांसो बारग' एनडिएफबिफोरा बेयाव बाहागो? फ्राय दिनैनि बे हाबाफारियाव फ्राय 500सो माने जोंनि मावथिफ्रा बेयावहाय गासैबो बाहागो लादों आरो गासैबो खोब स्ट्रंलि बेयावहाय माने फैबाय थानाय दिनाव खामानि मावगोन होननानै बिथांमोना माने गाव गावनो माने ओंखारबोदों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।